नै बावखुंग्रियाव फैनानै मा जाफैखो जों साम' जाबाय अमा बेदर एवनाय एम्फौ दाउदै आरो नै न'नि फिसर माल होनोसै नै नायदो ओरै जायगाखौ नै फुरा एम्फौ बायदि मानसिफ्रा र' दा देखायबावगोन नुबावगोन दायो मेला गेजेराव थाङाखै जोङो नै मेला गेजेराव हिट जाबाय हले जायगाया बावखुंग्रि जरा जेरैबो जरा आं ओमफ्राय जाग्रोनांला हाबजोब्बायना ओइ 100 किल' बिहरनांगोन
Masih lezat somaina di Manila. Ayo masih lezat somaina di Manila. Obi bar, obi bar, mana bareng tibar angin si ganau tibar. Obi bar, obi bar, mana bareng angin si ganau tibar. बावखुंग्रियाव नै ओरैबायदि इन्जय लाबाय बाब सेंग्रा सिख्ला ज' जोंबो होगासिनो खिन्थु खुगा मेथाइ खननानै दा जोंनियावसो फांसन बायदि नै बांथा फैजोब्बाय मानसिफ्रा नायनो हागोन नोंथांमोना नै जोंना दा बसा ओंखाम जानो नागिरबाय मिरामिसजों बा बिराद दाम गोजालै आयौ सोंनोनो हाया फाग्लासो ओरैबायदि मा दं बेदर गैया बाब बावखुंग्रि मेला ओइ दावदैफोर गैया हो उमलेट लांबालाय ओइ बयल दङ बयलखौ जागोन मालदां बोराया नै बेस्रा दासो ओंखाम मोनजादों फुंनिफ्रायनो जोंहा जानानै गोसो बायदि होसोबाय गारदावबाय अके दान दे बुं बिराद दुखु हांमाबाय आं दिनै लोगोफोरजों फैनो गोसोमोन औ ओमफ्राय सोर मिस खालामखो फैनो थाखाय आं दुखु मोनबाय जिखुनु फैयाखै सोलाबाखै आं दुखु मोनाखै औ जिखुनु जास्ट मोनसे बादा होनाय हिसाबै फैजानो लुगैदोंमोन जोङो जयै रायलायलायनाय जाबाय थेवबाबो बिसोरो माबाखौ केन्सेल खालामबाय सोरखौबा आंना थांखिया बुङा औ माने आङो दिनैनि गेजेराव जों बिराद गोबावनि प्लेनिंमोन औ जों फैजानो लुगैदोंमोन जों बिराद गोबावनिफ्राय रायलायबाय थाखादोंमोन बयबो दुखु मोननाङा हेपि बैसागु एन्जय युवर सेल्फ जोंनि दनसो जों दिनै दनसो जों मा खालामनांगौ जौ खुरजोबनांगौ सोर बिदि लोङा आङो जौसो लोङा जौसो जाने दो इन लोगों को जाने दो रावबो सिगां खोनाबाव दिनै बुं होननायजों दोनखारलांगे
जादो ओरै जादो आं खानसै खायदा रे